गासिबो धोरोमारिखौ बिथांमोना लिंदों, ख्रिस्टानखौल' लिङाखै। ओमफ्राय जोङो ख्रिस्टान, जों गुबुन धोरोमनि खोथाखौ बुंला, जोङो ख्रिस्टान हिसाबै जोङो बुंगोन, ख्रिस्टान हिसाबै बर' ख्रिस्टानफ्रा जोङो बेखौ लिरनो हानाय नङा। मानो, आं दहाय बुंनाय बायदि इथिकेलि, कनस्टिटिउसनेलि जोङो दुसि जागोन, इसोरनि सिगाङाव जों फोलानाय जागोन। कनस्टिटिउसना जोंनो जि राइट होदों, जोङो बेखौ गोजोनै प्रेक्टिस खालामनो जों मोननाय नङा। नैबे जाहोनाव जोङो बेखौहाय जोङो बेबादि लिरनो हानाय नङा। आरोबाव आङो बे प्रेस क्लाबनि जुगेदि गासैबो रायजो राजाफोरनो नेसनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै गोजोननाय आरो जोंनि सिबिनाय बावनायखौ खेबसेबाव आङो हरबावनाय जाबाय। बावैसो जों मिथिदों बाथौ रिलिजना भारतनि मोनसे धोरोम होननानै रिकगनिसन मोनदों आरो बे रिकगनिसन मोननायखौ लानानै गोबां मानसिफ्रा खुसिबो जादों। आरो फैगोन सेन्सासाव जाहाथे बर'फ्रा बाथौ लिरो धोरोमनि कलमाव, बे आयदाखौ लानानै खावलायनायखौ खोनानाय लोगो लोगो बर' ख्रिस्टानफोरनि गेजेराव एसे सोंलुफोर फैदों, मोनसे कनसार्न मोनसे सृष्टि जादों। नेसनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै आङो बाथौ सिबियारि गासैखौबो आं कंग्रेचुलेसन होनो लुबैदों। मानोना बिथांमोना धोरोमनि बे मोनथाय सिनायथिखौ मोनबाय आरो गभर्नमेन्टआ जेब्ला मोनसे धोरोमखौ सिनायथि होयो, बेवहाय बे धोरोमनि रैखाथि, बे धोरोमनि जौगानाय, बे धोरोम फालियारिफोरनि गासैबो बिथिङाव जौगानायनि हाबाफारिखौ गभर्नमेन्टआ बिभिन्न खायदानि गेजेरजों, राहानि गेजेरजों लायो। बिथांमोननि राव, कालचार, बिथांमोननि थासारिखौ जिखुनु उपायै जौगाखांहोनायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ प्रभिजन दोनो आरो बेबादिजों जाहाथे बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना जौगालांथों। नेसनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै आङो बे गाहाम हामलायनायखौ आङो बिथांमोननो फोरमायो। बिथांमोना गुरैयै खावलायदों, बिथांमोना मिथिगौ मानो खावलायदों, जे बर'फ्रा जाहाथे गासैबो जिखि धोरोमाव थाया मानो नैबे बारनि सेन्सासाव खेबसे बाथौ होननानै धोरोमखौ लिरोब्ला मोजां जागौ नामा। बिथांमोननि बे खावलायनायखौ लानानै जोंहा मोनसे सावरायनाय जादों। बिथांमोननि बे खावलायनायखौ जोङो लाखिनो हागोन ना हाया, माब्रैबा जोङो लाखिनो हागोन, माब्रैबा जोङो हानाय नङा, नैबे बिसयआव सावरायनायनि उनावहाय जोङो जोंनि बुजिनाय आरो खेंफोरथिखौ जों गोसोआव जेबो दाहा लायालाबानो, हामा मोननाय लायालाबानो जोङो बिथांमोननो फोरमायहरनो गोसो जादों। मोनसेया जाहैबाय ख्रिस्टियानसफ्रा दे बिलिभ जिजास क्राइस्ट एज देयार सेभियर, बेखायनो बिसोरखौ ख्रिस्टान होननाय जायो। बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौहाय फोथायो, ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायखाय बिथांमोनखौ ख्रिस्टान होनना बुंनाय जादों। ओमफ्राय धोरोमनि मोन्थायाव बे दं, नों जेखौ फोथायो बेखौ नोङो फोरमायनांगौ। सेन्सासआ मोनसे बेबादि रेकर्ड, गभर्नमेन्टनि टप स्टेटासनि मोनसे बियो रेकर्ड। बेवहाय नोंनि जि सिनायथि होगोन बे अल अभार इन्डिया गभर्नमेन्टनि आरो स्टेटुटरि रेकर्डसआव बियो स्टेन्ड जानानै थागोन। बेखौ खुनु पाब्लिकआ थांनानै इन्टारफेयार खालामनो हाया आरो डिलिट खालामनो हाया। बे नंगुबै रेकर्ड। थ' बेवहाय सासे ख्रिस्टियाना, जायहा जिसुखौ फोथायनानै ख्रिस्टान जाबाय, बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन। ख्रिस्टानफ्रा बाइबेलखौ धोरोमनि गाहाय बिजाब होननानै लायो। बेवहाय बेबादि बुंनाय दङ, आंखौ मानसिफोरनि गेजेराव नोंसोरो जुदि साखि होयोब्ला अब्लासो आं आफानि सिगाङाव नोंसोरखौ आंनि फिसा होननानै साखि होगोन। जायहा नंखाय बुंगोन आङो बेखौ सिनायथि होनाय नङा। जिसुनि बे बोसोनखौ फल' खालामनानै ख्रिस्टानफ्रा जिहेतु सोलियो, अब्ला ख्रिस्टानफ्रा गावनि धोरोमखौ
दसेनि थाखाय माबोरै बिसोरो सोलायनो हागौ आरो बियो संबिधानाव जासिखानाय फान्डामेन्टेल फ्रिडम अफ चइस आरो रिलिजननि जि फ्रिडम दङ गावनि फ्रि कनसियासजों गावनि धोरोम सिबिनाय आरो खुलुमनायखौ फोरमायनो हायो बेवहाय बियो एसे हेंथा जागोन गोरोबनाय नङा बिसोरनि स्पिरिचुवेल लाइफआ बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा नैबिदि साननानै बर' ख्रिस्टानसफ्रा फैगोन सेन्सासाव जोङो बेबादि बाथौजों बेबादि जोंनि सिनायथिखौ लिरनानै होनो हानाय नङा होननानै बिथांमोननि जानानै जोङो फोरमायनो सानदों ओमफ्राय मोनसेया ओरै बे रेकर्डआ एकदम स्ट्रं रेकर्ड जागोन पाब्लिकआ बेखौ डिलिट खालामनो हाया दसेनि थाखाय लिरब्रबनानै अखानायै गिर्जा हाबबाय थानाय ख्रिस्टानफोरखौ सानसे बेलासे गभर्नमेन्टनि एजेन्सिया चेक खालामफैयोब्ला बिथांमोना फिजिकेलि गिर्जायाव हाबो जिसुखौ फोथायो देट मिन्स दे आर ख्रिस्टियान्स नाथाय बिसोरनि रेकर्डआ इण्डियाननि हायेस्ट अफिसाव दं जाबाय बिसोरो बाथौ होमब्ला गभर्नमेन्टनि धर्मान्तरणनि जि आयेनावहाय दा जौगाबोगासिनो दं सरकारा बेवहाय बिसोरखौ हमगोन नोंसोरनो बुंदों बाथौ माब्ला नोंसोरो ख्रिस्टान जाखो गभर्नमेन्टनि आयेना बिथांमोनखौ दोषि खालामदों नोंसोरनि बुंनाय मथे नोंसोरनि रेकर्डआ बाथौ नाथाय दिनै नोंथांमोना ख्रिस्टान जाबाय माब्ला जाखो ओमफ्राय गभर्नमेन्टआ गावसोरनि कनभार्सननि होखाजानाय माखासे आयेननि दहायजों बे मानसिफोरखौहाय हेरेसमेन्ट होयो फेमिलि ख्रिस्टान दङ बिसोरो गासिबो बाथौ लिरजोब्बाय खिन्थु बिसोरहा गिर्जा गोगोम दङ ओमफ्राय गिर्जायाव बिसोर हाबबाय थायो बिसोरनि गिर्जाखौ इन्सपेक्ट खालामोब्ला नोंसोरनि धोरोमा मा रेकर्ड मथे नोंसिनाथ' बाथौसो दङ माबोरै नोंसोरो ख्रिस्टान जाखो आयेननि दहायाव बिथांमोना दोषि जागोन ओमफ्राय आयेना गावसोरनि मथे बिथांमोनखौ हेरेसमेन्ट होनो हागोन बे समाव रावबो बिथांमोनखौ बायख'नो बा हेफाजाब होनानै सहाय होनो हानाय नङा थ' बेबादि माखासे रिस्क जोङो नुहुरदों बे नुहुरनायफोरखौ नाहरनानै जोङो सानदों आयेनखौ दहाय खालामनानै जों आयेननि कनस्टिटिउसननि बाथ्राफोरखौ मानिनानै जोंनि फोरमायथिखौ जों होनांगौ बेखायनो जोङो बेवहाय स्पिरिचुवेलि बा लिटारेलि जोङो बेखौ भायलेट खालामनो नाङा होननानै जोंनि बर' ख्रिस्टानफ्रा बे आयदायावहाय सिद्धान्त लादों बेबो मोनसे खारन ख्रिस्टानफ्रा बाथौ जोङो लिरनो हानाय नङा होननानै बाथौ रिलिजन एक्सेप्ट जानाया देग्लायनि बोसोर बावैसो जादों ओमफ्राय बाथौनि सिनायथिनि खोथायाबो बावैसो फैगोन नाथाय ख्रिस्टानफ्रा बर'फ्रा 100 इयार्सनि बारा जालांबाय बिथांमोना ख्रिस्टान धोरोमखौ संबिधानिक आधारजों लानानै खुलुमनाय सिबिनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जगदान होदों 100 इयार्सनि बारा जालांबाय जाथि हिसाबै मोनसेबो बिसयाव बिथांमोना उन जायाखै बेखायनो बिथांमोना बे लेगेसिखौ कन्टिनिउ खालामगोन आरो जाथि माहारिनि थाखाय मावनांगौ मोनफ्रोमबो खामानिखौ जेरै मावबोदों बेखौ मावबाय थागोन इन टार्म्स अफ लेंगुवेज गोदोनिफ्रायनो मावबोदों जोंनि लिटारेचारफ्रा बर'नि रावाव जों दिहुनो इन टार्म्स अफ कालचार इन टार्म्स अफ एजुकेशन इन टार्म्स अफ फिजिकल बा मेडिकेल हिलिं सार्भिस जेसेबां हागौ एरै माहारियारि जौगाखांनाय खामानिफोरखौ जेरै गोदोनिफ्राय मावबोदों जोङो बेखौहाय कन्टिनिउ जोङो माने मावलांगोन आरो धोरोमनि बेलायाव जोङो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ लाखिबाय थागोन होननानै जों खौसेयै फोरमायनो होननानै बे खाबुखौ जोङो दिनै लाबाय